A&M GNM Nursing आरो Paramedical Course लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरियाव डॉक्टर B.R. आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों A&M GNM Nursing आरो गुबुन गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। अदालगुरि शहरनि ब्रह्मसेवा आश्रमनि साखाथियाव थानाय डॉक्टर B.R. आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै A&M आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव A&M आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, Nursing Assistant आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो। लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा A&M आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डॉक्टर B.R. आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला अदालगुरिनि DC कोर्ट रोड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय B.R. आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन।